खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो आसामाव मोनद' हारिफोरा एसटि दाबिनायनि फिथाइखौ होमारसिगोन नामा? थारैनो मरान, मटक, चुटिया, क'ज राजबंशी आरो आदिबासी सुबुंफोरनो सोरखारा एसटिनि थामोनथाखौ गोरलैयैनो होमारसिगोन नामा? गिबि मन्त्रि थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला फैगौ 22 नभेम्बर खालि मोनद' हारिफोरनि एसटि होनायखौ लानानै सावरायनाय जागोन होनना बिथाङा बुंदों। लोगोसे बेखौ 27 नभेम्बर खालि बिधान सभायाव गथायनाय जागोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा बुंदों। थारैनो जुदि मोनद' हारिनो एसटिनि थामोनथाखौ होमारोब्ला बर'नि गोबांथार खहा जागोन जों बयबो नुहुरो। नाथाय बे खहा जानायनिफ्राय बोरै बर' आरो थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथायखौ बोरै रैखाथि होगोन बेनि सायाव दासिम सोरखारनि हेंथायै जों गारां दिखांनांगोन आरो गोबांथार बर'नि राजखान्थिगिरिफोरखौ दासिम बेनि हेंथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। बेबायदिनो क'ज राजबंशी आरो आदिबासी हारिनो गोदानै एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होननानै MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा बुंथिदों। नोंथांमोना बेनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों बुंहरनो हागोन। जुलिनि साना फैगौ 5 डिसेम्बराव दंमोन। जेब्लानिफ्राय हिन्जाव गोदाननि जुलिनि सान थि जाबायमोन नखरनि सोद्रोमाफोराबो अरायबो मुखुब जानानै दंमोन। मैयासिम हाबानि थाखाय गासिबो मोजाङैनो सोलिगासिनो दंमोन। हाबानि थाखाय मेथाइ, जाग्रा मुवा, सि जोम, फर्निचार आरो गासैबो लाहार फाहार खालामनाय जादोंमोन। नाथाय हिन्जाव गोदाना जुलिनि सिगां फालिथायाव बाहागो लायाखै। दिनै फुंबिलि समावनो हरखाबैनो गासैबो उल्था फाल्था जायो। बयखौबो सोमोनांहोनो थाखाय हिन्जाव गोदाना गावनि जिउनि जोबथा थिरांथाखौ लादोंमोन। हाबानि थाखाय गासिबो मोजाङैनो दावगालांगासिनो दंमोन। नाथाय हांख्राय हरनायखौ सेबखांनाय जादोंमोन आरो सानै आलासिफोरनो दैथायहरनाय जादोंमोन। गुवाहाटीनि मोनसे खौरां आफादाव खौरां फोसावगिरि महरै खामानि मावबोबाय थानाय हिन्जाव गोदाना गावनि जिउआव बे जोबथा थिरांथाखौ लादोंमोन जेराव बिथांजोआ गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। दासिम मिथिनो मोननाय जायाखै दि बिथाङा मानो बेबादि गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि मावख'आव मोनसे प्राइभेट खौरां आफादाव खामानि मावनाय सासे लाइमोना मोनसे गोख्रों थिरांथाखौ लादोंमोन। हाबानि 10 सान सिगाङावनो मानो बेफोरबायदि थिरांथा लादोंमोन बेखौ लानानै मोनसे गोमोथाव बाथ्राया सोराङाव फैदों। जाथाया नोगोरमानि क्रिस्टियन बस्तियाव थानाय पुर्बोदय भवननि 3थि थालायाव जादोंमोन। सिख्लाया मावख'नि सिङावनो गावनि जिउखौ फोजोबनायनि गोख्रों आगान लादोंमोन। बै खथायाव बिथांनि जोबथा थिरांथा लानाय गांसे नट बिलाइखौबो बोखांनो मोननाय जादों। बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे दुखुनांथाव खौरां। बयजोंबो मोजां मोनजानाय रोंगौथि गोनां फावखुंगुर धर्मेन्द्रआ जोबथाहांबोबाय। बलिउडनि ही-मेन महरै मिथिजानाय फावखुंगुरा 89 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थांबाय। साननैसो सिगां फावखुंगुरा ब्रिज केन्डी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला धर्मेन्द्रआ भेन्टिलेटराव दंमोन आरो बिथांनि हालोदा गोब्राब हालोदाव दंमोन। उनाव बिथांखौ न'आव थांनो गनायथि होनाय जादोंमोन आरो बेवहायनो फाहामथाय होबाय थादोंमोन। बिथांनि जोबथा समाव बिथांनि फिसाज्लाफोर सनी देओल आरो बबी देओल लोगोसे बिसि हेमा मालिनीजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा नुजाथिदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव सावथुन मुलुगाव दुखुनि साया साग्लोबदों। मोजां मोनगिरिफ्रा गोसो बायदों। 60 बोसोरनिफ्रायनो बांसिन समहालागै धर्मेन्द्रआ भारतारि सावथुनाव सासे गोजोंनाय हाथरखि महरै जोंखांदोंमोन। 1935 मायथाइयाव पान्जाबाव जोनोम मोनदोंमोन बिथाङा। लोगोसे बिथाङा जोनोम जानायनि उननिफ्रायनो 1960 मायथाइयाव दिल भी तेरा हम भी तेरे सावथुननिफ्राय फाव दिन्थिनायाव आगान होजेनदोंमन। बेनि उनाव आये दिन बहार के आरो आये मिलन की बेला बायदि मिउजिकेल रमान्टिक सावथुननिफ्राय लानानै फूल और पत्थर बायदि एक्शन पेक सिनेमासिम धर्मेन्द्रआ 1960 मायथाइयाव गोबां बक्स अफिसाव हिट सावथुनफोर होदोंमोन। फावखुंगुरा शोले, सीता और गीता, राजा जनी, चुपके चुपके, प्रीतिजा, जगनू आरो धर्मवीर बायदि सावथुनफोराव बावसोमनानै गावनि दिन्थिफुंनायजों मोनसे एंगारनो हायै सावथुन मुलुगाव गावनि जारिमिनखौ गालांदों। शोलेआव बिथांनि बिरु दिन्थिनायाव बलिउड मुलुगाव बिथांखौ मोनसे जुनिया सिनायथि होदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया जेराव बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थांबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला 31 अक्ट'बर खालि फावखुंगुरखौ मुम्बाइनि ब्रिज केन्डी हस्पिटालनि गोजौ थाखोनि डक्टरफोरा नोजोर होगासिनो दंमोन आरो बिथांनि बेरामनि गुबै जाहोना रोखा नङामोन। नाथाय बै समनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बैसोगोरा स्टारआ रुटिन चेकआप खालामनो थाखाय देहा फाहामसालियाव थांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो उफ्रा आनजाद नायनो थाखाय दंमोन
आरो सुपारस्टारनि 90थि जोनोम साना 8 डिसेम्बरावमोन, नाथाय बेनि सिगांनो बिथाङा रुंसारि जानानै थाङो। चिरां जिल्लानि बिजनी पानबारि लामानि लारुगाव फोथाराव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। गंनै बाइकनि गेजेराव सौग्रावनायाव सानै मटरसाइकेल सालायगिरिफ्रा गोब्राबै जोखोम जादों। सानै बाइक सालायगिरिखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो चिरन्जित दास मुंनि लाइमोना देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। गुबुन सासे बाइक सालायगिरि धर्मिक बसुमतारीखौ गोब्राब थासारियाव बङाइगावआव दैथायहरनाय जादों। जिउ गोमानाय चिरन्जित दासआ फुलकुमारी होनना मिथिहोदों आरो जोखोम जानाय धर्मिक बसुमतारीया उलुबारिनि होनना मिथि मोनदों। चिरन्जित दासआ PWD बिफानाव पियन महरै हाबा मावगासिनो दंमोन। दिनै बीर लाचित बरफुकननि जोनोम सान। आसामनि जारिमिनाव जोंबाय थानाय जोहोलावफोरनि गेजेराव लाचित बरफुकनाबो सासे गाहाय जोहोलावफोरनि गेजेराव सासे। बोसोरफ्रोमबो 24 नबेम्बर खालि हादोरसाया सरायघाटनि दावहायाव बिथांनि बाहादुरि आरो असमिया फायखि देरहानायनि गोसोखांथियाव लाचित सान फालियो। दिनै लाचित सानखौ बिथा खालामनानै गोबां जायगायाव रेलि खालामदों आरो गोबां जायगायावनो जारिमिन सान फालिदों। हादोरनिख्रुइ देरसिन जेबो गैया। बे बाथ्राया असमिया सुबुंफोरनि थुलुंगाखांनायखौ थुलुंगा होनो थाखाय थोजासे नुनो मोनदों। बे बाथ्रानि जारिमिनारि सैथोथिखौ लानानै सोंथि दिसिखांब्लाबो बे बाथ्राया गेदेमा जोहोलाव लाचित बरफुकननि मोनसे बिबुंथि महरै गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं। बे मोनसेल' बाथ्रानि गेजेरजों असमियानि माहारियारि जोहोलाव लाचितनि सोमोनांथाव साहसि आरो बाउसोमनाय आरो साहसखौ रोखायै बेरखांहोनाय जादों। दिनै लाचित सान फालिनानै गासै रायजोआ बे जोहोलावखौ मान होनानै गोसोखांदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया 23 नबेम्बर खालारखालि 31थि गोदान बर' फरायसा बराय फोरबो हाबाफारिखौ मुलुगसोलोंसालिनि PD हलाव मेहेरगोनाङै खुंफुंनाया जोबलाङो। हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डॉ फागुना ब्रह्म हलारिया। आफादनि खुगा लाइसिखौ बेखेवनानै होयो मुलुगसोलोंसालिनिनो सुबुं हारिमु बिफाननि बिबुंगिरि अनिल बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। जर'खा आलासि महरै मुलुगसोलोंसालि लाइफां बिगियान बिफाननि लोगो बिबुंगिरि डॉ दिगन्त नार्जारी आरो दीप्ति ब्रह्म एन्टारप्रेन्योर बिथांमोना बाहागो लादोंमोन। गोबां थाद'नाय गैयाजासे रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव तामिलनाडुनि दैमाफोर आरो दैबाज्रुमफोरा लोमसावदों, जायनि जाहोनाव जिल्ला बेंगिरिफ्रा तिरुनेलवेली, तेनकासी, तूतुकुडी, तिची, तांजानबिर, तिरुवारूर, नागापात्तिनम, मायेबुथुरम, मदुराई, रामानाथपुरम, शिवंगा बायदि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ बन्द फोसावनो गोनां जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।